बरलाव हाई स्कुल बियो बरलावगाव बड' हाई स्कुल अनजालु अनजालि फरायसा लोगो नोंथांमोन हेलो अच्छा जों दिनैनि सानखौ मिन्थिखायोना बयबो दिनैनि साना मा আজিৰ ডে কি योगा डे आमी सबे करे मिथिया जों गासिबो दिनैनि सानाव योगा बानायगोन जों होमबा बयबो सिखारदो थियो हबो सबे आमी ते योगा करे सफलतो साइडत राखिब निजर निजर साइडत हा सेन्डेलखौ साइडआव दोनथ निजा निजा माबायाव खुनानै दोनथ होमबा जों जागायनोसै बियो बरलावगाव बड' हाई स्कुल बिजनी साब डिविजननि सिङाव चिरां जिल्ला इंटरनेशनल डे अफ योगानि सेलेब्रेट योगा खालामदों हाई स्कुल एम इ स्कुल ओमफ्राय बर' मिडियाम एसामिस मिडियाम मोननै सेक्सन दं आरोना बिराद बुरजा छात्रफ्रा मा खालामदों योगा खालामदों কৰিবলৈ প্ৰতিযোগিত আৰু স্বাস্থ্য জগাই পাছত কৰিবলৈ মই মোৰ বন্ধুসকলক উৎসাহিত কৰিম আৰু মই মোৰ পৰিয়ালৰ সৈতে নিয়মীয়া যোগ অনুসন্ধান কৰিবলৈ প্ৰতিবদ্ধ আৰু স্বাস্থ্য
जिउनि बागै गावै पासन उनहल কৰিবলৈ মই মন বন্ধ কৰিবলৈ উৎসাহিত কৰিম। आं समाय लायोदि यगाखौ जिउआव आंनो खालामनायजों लोगोसे सानफ्रोमबो सर' खालामनायनि गेजेरजों आंनि न'खर आरो लोगोफोरखौ गोग्गो सावस्रि जिउ सोलेरनि थाखाय यगा खालामनो थुलुंगा होयो। आं समाय लायोदि यगाखौ जिउआव आङो खालामनायजों लोगोसे सानफ्रोमबो सर' खालामनायनि गेजेरजों आंनि न'खर आरो लोगोफोरखौ गोग्गो सावस्रि जिउ सोलेरनि थाखाय यगा खालामनो थुलुंगा होयो। आं समाय लायोदि यगाखौ जिउआव आंजों खालामनायजों लोगोसे सानफ्रोमबो सर' खालामनायनि गेजेरजों आंनि न'खर आरो लोगोफोरखौ गोग्गो सावस्रि जिउ सोलेरनि थाखाय यगा खालामनो थुलुंगा होयो।